हाय फ्रेन्ड, खुलुमबाय। नोंथांमोनहा आंनि गोदान मोनसे भिडिअखौ नायलांगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरो जोबजासिम नायलांदो। जा बार बारदों जोंनियावहाय, गय बिफाङानो जा बायहां जालायनाय बार बारदों आरो गय बिफाङावबो फिथाइ दंमोन नालाय बेखायनो जा बायहां जासिनबावबाय आरो नोगोद बार बारखादों। मा होननो आरो, नायबानो गिथावथाव नुखायो। बारा बार नायनोनो हाबावासो आङो, गिनानै हारसिंनो गाबख्रावबाय थाखायो। बारानो बार आरो अखाबो हाबावदोंलै, नोगोद बार आरो आयौ बारानो दसेबो बार गानो रोंला, नोगोद बारखाबाय, बिफाङानो गुजोबसिगोन। बार बारनानै जोंना दंफाङानो गुजोबबाय, बायजोबबाय। गय बिफाङाबो, गय फिथाइयाबो नोगोद बुरजा सिरिबाय बारजोंनो, बिफाङानो बायजोबबाय। गय बिफाङाबो, फाथैबो, न'आबो होसिनजाना बायजोबबाय। बारानो जा गाज्रि बारखादों, बिफाङानो बायजोबलायनाय बार, न'आबो जाला जोंना बायजोबबाय। बिफांखौनो दानबाबो दानख'लायनो हाखायासै, बारालाय माबायदि खामोन आरो जों बयबो थैजोबखासिगौसोमोन बारजोंनो। बिफाङा गुजोबलायनाय बार, माबायदि बार बारदोंलै। गय फिथाइयानो सिरिजोब्बाय जोंना। फाथैबो सिरिजोब्बाय, फाथैयाबो गय बिफाङाव माननायमोन। आमलखि फिथाइ थायनायानो गुबाय। आयौ बेजों होसिनजानाय मोनबा जों मैयानो थैजोबखागौमोन न'खरसेनि मानसिया। मालायफोरनिया बांद्राय जायाखै, जोंनियाल' जा बुरजा। गय बिफाङानो बायजोब्बाय, दंफाङा गुजोबबाय। न'खौनो नायनो सुखुला, लांदां बिफाङानो बायजोबनानै सान्दुंसो थिं नांग्रा जासिगोन। दंफां दानफाय जोंहानि जा बिफाङानो गुजोबदोंसो आरो बांसिन। गय बिफाङाबो, दंफाङाबो गासिबो बांसिन गुजोबदोंसो। दंफाङानो गय बिफांखौ होसिननानै सिफायबाय, औवायाबो गुजोबलायबावदों। जा लस जाखाबायलै जोंहा। औवायाबो लेमजोब्बाय, गुजोबबाय। बे दंफांखौ दानजोबनो मास मोनसे नांखासिगोनलै, दानख'नो हानाय नंला। दानगासिनो दानबाबो जोबा दंफाङानो दंफां। नैबे दंफाङा जा गिदिरबो आरो गोलावबो गोजौबोमोन आरो बेनो गय बिफाङाव होसिननानै गय बिफाङा बायजोबदों। बेयो बुथारदों आरो बे दंफांखौ।
गय बिफाङा बेबो गुदों फुङालाय मोसौखौनो खानो सोलाबलायासै जोंहा दंफां दानैनो दंफांखौ बोखारैनो लामायानो गासिबो ब्लक जाजोब्बायमोन आरो गथ'आबो जा दानखानांदों न'आनो बायजोब्बाय जोंना गयाबो फिथाइ गोनां गोजामोन नालाय बेखायनो बांसिन बार बारनानै ओरैनो गय बिफाङा बांसिन देमखायो आरो गय फिथाइजों गिलिर जानानै बांसिन गायबाय आरो गयखौनो फानथ'वाखैमोन जोंहा गय देदेरियाबो गबाय गासिबो गजोब्बाय दानबाय थानोसै जोंहा होनबा दानबाय थायो दानबाय थागोन बे आमलखि बिफांमोन आरो बेबो गुबाय जा फिथाइ थायखादोंमोन बिसोर खामानियानो नोगोद जाखांबाय मोनसेखौ मावख'नो आरो अखाबो हाबावदों जोंथ' न' सिङावसो हाबनानै दंमोन आरो जोंनि थिङावहाय होसिनबाथाय जों खारग' खालामनानै थैजोबसिगौमोन जेन थेन जोंनि न'खौ एरायनानैहाय गोग्लैनायखायसो बासायबाय नङाबाथ' जों मैया थैजोबसिगौमोन मालायफोरनिया बांद्राय जेबो जायाखै जोंनियावनो जा बांसिन जाखादों मालायफोरनिया दंफाङानो बायाखै रावनाबो जोंनाल' गुदोंबो बायदोंबो बांसिन जोंना गय बिफाङानो बांसिन बायबाय आरो गय फिथाइ गोनां गोजामोन जोंहा जा लस जाखाबाय एसे मोजां गय देरखानाय फिथाइ थायखानायानो गजोब्बाय नैबेयावबो गय बिफां फांसेया न'आव होसिनहैदों होमबाबो गय बिफाङा एसे फिसामोन आरो बेखायनो नांदोंबाबो जेबो जास्लाबासै जों बे न' सिङावनो दंमोन आरो एथ' गिदिर गय बिफाङानो गुदों बे बिफाङाथ' जा गिदिरमोन बेनो बोरै गुखोथाय गया जा बुरजा लस जाबाय नै जोंनि न'आव होसिनफैनायनि गया बेखौ दा बोखारगासिनो आरो